नै आंना खामानिया जि सुनाय गासैबो थांजोब्बाय। हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो गोदान फिन खेबसेबाव भिडिअ लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांगोन होननानै। आरो सोरबाफोर लोगोफोर आंनि भिडिअखौ नायसनबायदोंब्ला अननानै साबस्क्राइब, कमेन्ट, शेयार लोगोसे लाइक होनानै गालांबानो जाबाय आरोना लोगोफोर। आङो लं भिडिअ लाबोयैया एसे साननैसो जाबाय आरोना। थाब थाबबो लाबोबाय थानो हाया नालायथो, बेखायनो दिनैहाय लाबोलायबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोनहा नायनानै होदोलाय एसे। नोंथांमोननि गेजेराव आं मा मा शेयार खालामनो हायो नायलांसै, लोगोसे नोंथांमोनहा नायनानै होलायदो आरो। नै आंना खामानिया जि सुनाय नैबेयावबो दंबावोसो। ओमफ्रायबो सुनानै लाग्रोदिनि। सुखांजोब्बाय नै रेडि दख'नि आरो ओरैजायबो नै सुइटार सुइटिर गासिबो सुखांजोब्बाय। आरो दख'नाबो दंबावोसो नै ओरैजाय। नोंहा उन्दुनोसै? नै आंना फिसाजोआ बेहाय एकदम गेले माबायदि नायलाय न' बायदि बानायनानै सियारजों माबायदि न'खरानो उन्दुलांबाय, खिन्थु मानसिया जेबो थाल गैला। दख'नाजों नायलाय सेस। सिङावसो दंमोन नै मामिया। नै खिखि गेलेयो नै बेरा बायदि दुमनानै। आइमा मामि फैदा उन्दुनोसै फैदा। नै सासेया बेहाय, सासेया मा होनो गोलाव आथिंना। सिखारदो फैदो, बोरो फैलाय ओरै फैलाय। उन्दुदो बेयाव। गानबो आलुदो। बे उखुम जाबाय आरो सोर गंबेसे होदों? गंथाम स्रां नै। आं सानदों मा खालामनो नागिरदों सानदोंमोन आङो। बिदि जायो बै दे बे उन्दुदों। गाबोन थाब सिखारनानै लेखा फरायनांगौ ना। नालाय खनसै आंखौ ओइ दे मोजां दोनदो। खरसे लादो हनै गाव गांनै बिदि उन्दुयो मानसिया। गानथानबो हायाव दोनजोब्बाय दख'नाजोंनो न' बानायबाय आरो बेयो। बेनोसै आरोना लोगोफोर, आंनि भिडिअआबो बेखिनियावनो फोजोबनाय जाथ'सिगोन लोगोफोर। उन समाव लोगो मोनफिनसिगोन दे लोगोफोर। बाय बाय।